खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय गाइस आं नोंथांमोननो माखासे आंनि पार्सेल सफैदों एकदमबारे एफोर्डेबल माने एफोर्डेबलनिबो आरो एफोर्डेबल मा होनगोन बेखौ जिखुनु नोंथांमोना बिराद खम दामनि बुस्थुफोर नुनो मोनगोन आरो ना आं दिनैहाय आनबक्सिं खालामगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' नाय आंना पार्सेलफोरा फिसा आरोना नै मोनसेखौथ' दिहुनखांलायलायबाय आं नैबे स्कार्टआ स्कार्ट आरोना ब्लेक कालारनि बेखौ आंना सासे आगैया गिफ्ट होदों स' बेनि थाखाय थेंक इउ स' माच आगै गिफ्ट होनायनि थाखाय गिफ्टआ फिसा जा गिदिर जा आंनि थाखाय बिराद माने भेलुएबल आरोना माखासे नाइट ड्रेस बिहरदोंमोन आङो नै ब्लु कालारनि आं माने आलदा जायगायाव शिफ्ट जासिगोन नालाय स' बेयावहाय आंनो गाननो थाखाय नांगौ आंना दङ नाइट ड्रेस मेरला दङ दंनायालाय मेरला दङ होननानै बुंना लाबावो नामा माने दंनायखौ दङ होनना बुंदों आरोना ओमफ्राय एसे गाज्रि जाबाय मानो होनना बुङोबा आङो न'आव गाननाय ड्रेसखौनो बाया दे बेफोरखौबो आङो जेनेबा जास्ट ओरैनोसो बायदोंमोन माने आंनावहाय बिदि न'आव गाननाय ड्रेस आं बांसिनानो बिदि बाया आं बांसिन नाइट ड्रेसफोरखौसो गानो आरोना न'आव थाबाबो ओमफ्राय ओरैनोथ' आं न'आव थाखाया नोंथांमोना मिथिखायो देवानि स' बिनि थाखायनो आं न'आव थानाय ड्रेसखौ बारा बाया आरोना ओरैनो वेस्ट अफ मानि स' नै बिदि आरोना लाइलननिसो खिन्थु जिया दै लावदुमा बेबायदि जिखौ मोजां मोनथारा लाइलननिखौ आरोना बाट आं मोजां मोनो माने स्लेट माने सुबा थाबनो रानो ओमफ्राय लेथ्राबो बारा नाङा आरोना बेबायदि गस्लायाव ओमफ्राय आं जिहेतु बारा गानबाय थाखाया नालाय बेनि थाखायनो आं मोजां मोनो आरोना आरो इमान खम प्राइसनि बुस्थु बहाथ' एसेबां मोजां एक्सपेक्ट खालामनो नङा होमबा स' आं मोजां मोनो आरोना ओमफ्राय बेवहायनो नै बिदि सर्ट्स दंफायो ओमफ्राय आं नोंथांमोनखौ मोनसे साजेसन होनो मिश'आव जेलानिखि नोंथांमोना माबा मोनसे अर्डार खालामो नोंथांनि जा एक्चुएल साइज जुदि नोंथांमोना एस गानोबा एम बिहर बा एल बिहर जुदि नोंथांमोना एम गानोबा एल नङाबा एक्सेल बिहर थिग बेबायदिनो आङो आलदा ब्रेन्डनि गस्लाखौहाय एम साइजनि गानो खिन्थु आङो जेब्लानोखि मिश'आवहाय ड्रेस अर्डार खालामो अब्लाना आङो एल नङाबा एक्सेल बिहरो मानो होननानै बुङोबा मिश'आवहाय बिराद साइजनि प्रब्लेम दे बिराद फिसा फैयो माने बिनि थाखायनो आङो नैबेखौहाय एक्सेल बिहरदोंमोन नै माने आंनाव नलेजआ जाबाय नालाय गोदोनिफ्राय बिहरनानै ओमफ्राय बेयो गोलाव आरोना बे लंपेन्ट नै गोलावखा बरिया कम्फर्टेबल जागोन इयो ओमफ्राय नै मोनसे बेखौहाय हराव उन्दुनो ओंखारथाराबा ना बेयावहाय जबरदस्ति इदि होनानै उन्दुलांनो हागोन आरो ना बे सेम खानायासो बोरैबा जालायबाय बे सेम नाइट ड्रेसखौहाय आङो मोनसे रेड कालारनि बिहरनाय दंखायो आरोना आं नोंथांमोनखौ आंनि भिडिअफोर दंबा होनानै होगोन ओमफ्राय नैबेयावहाय एक्चुअलि आङो बेबायदि आनबक्सिं भिडिअ खालामबा मा मिथिबायना आं होनोखि आं डिसक्रिपसनावहाय लिंकखौ होनानै होगोन ओमफ्राय आङो लिंकखौनो होनो बावगारो बाट नैबे खेबसेयाव आं होथारगोन बावबाय थायो लिंकखौ होनो बेयावहाय आङो मोनसे किउट टप मोनसे बिहरदोंमोन आरोना टप देनां स्लिम जाबा गाननो वाव नै बिदि टप आरोना बे गोदनायावल' बिदि थायो आरोना ओमफ्राय उनथिं नै बेबायदि दा गरमथारना दिगदार जायो ओमफ्राय बेयो बिराद बोरैबा नुलायलांदों नायलाय गस्लाखौ गोदनायाव बिदि ओमफ्राय नै बिदि आरोना ड्रेसा गाननानै देखायबावबायसो आं बे ड्रेसखौ बिराद सुट जानाय मोनो आरोना आंजोंहाय ओमफ्राय बेयो जियाबो जा मोजां कटननि ओमफ्राय एसेबांखिनि प्राइसआवहाय बेबायदि ड्रेसखौ मोनदों माने हे भगबान बेबायदि ड्रेस आरोना बरियाखा ओरैनो बेबायदि ड्रेस सेम ड्रेसखौहाय जानो हागौ माने मेटेरियला एसे आलदा खिन्थु फरएभार 21 बा जारा बा H&M बेफोरबायदियावहाय बेबायदि सेम डिजाइननि ड्रेसखौहाय माने टपखौहाय 1500 बा 1000 बा 700 800 बेबायदि नांगौ आरोना स' बेयावहाय आं बिराद खमावनो मोनदों ओमफ्राय नैबेखौ नायनो र' बेबायदि स्लिम जानाय मोनबाथ' बिराद साइज नुगौमोन आङो बाट बेबायदिथ' नुनाय नङा आंखौ नै मोजां जागोनलै कालारा बिराद समायनाथार मोजांथार
माने आं बांसिन नाइट ड्रेस बिहरदों नालाय बेबो नाइट ड्रेससो नै मोजांथारलै बिराद खम प्राइसआवनो जा मोजां मोनदों आङो नोंथांमोनाबो बेखौ बिहरनो हागोन आरोना एक्चुअलि बियो डेयावबो गानजागोन आरोना बहाबा थांबाबो गानजाबावगोनसो कालाराबो जा मोजांखा आं मोजां मोनो बिदि आयौ जि फिसासा आंनियाव जाथारगोन ना इयो देनां रानथें जाबासो गाननांसिगोनलै आयै आगैनिसो फिसाद्राय फिसासाथार आयै एक्सेल नालाय जि गिदिर फैबायब्रा फ्रक नङा नै बेबायदि बेयावहाय टाइ आप खालामनो हागोन आरोना फिटा दङ नै मोजाङानो ओमफ्राय नैबेखौबो आगै सासे गिफ्ट होदों आरोना मा बुस्थुथाय फ्रक आं सेम बिहरदो इखौनो व्हाइट कालारनि इयाव इदि फिटा एखे बिहरदो आं मोनसे हा है एखे नङा दां एखे नों साइजखौ बेसे होदोंमोन एमसो होदोंमोन आं हा एम मोजां जादों जानाया वाव व्हाइट कालारनि ड्रेस मोजांथार आंना एसे बेलेगसलै मोननै आखाइजों खानाय नोंनिया मोनसेल' खानाय नोंना मोननै खोन्दां वाव So thank you so much आगै होनायनि थाखाय आं बिराद गाननानै भिडिअ खालामनो बावदों नायनोसै र' दाउदै जानोसै ओमफ्राय नै आंना मोननै मोनथामसो पार्सेल सफैना दोङो बेखौबो आनबक्सिं भिडिअ खालामनानै लानोसै आङो दायो न' खाथियावहा माबा कनस्ट्राक्सन सोलिगासिनो नालाय धां दुं हारलाथार इमान जानो हानाय नङा दां नोंनिया मानो खम आंनियालाय मानो बुरजा पार्सेल आंनो दिंनि इखौनो आनबक्सिं खालामसै आङो मा दोङोथाय अह आं जुता दोननो बिहरनाया बानायनांसिगोनसो गोसोआव फैबाय आं दासो इखौ नुनानै फट'खौ नुनानै इदिखौसो गोलाव बक्स होननानै मोनसेयाव 1000 लानाया बाङाय मोजाङै देखायनो आं बा नायलाय हाथारा मोनलायलायो अर्डार दिनैनिफ्राय आं माबा मोनसे बिबा नैया अर्डार आंनि खोथा मथे मानिनांगोन दे अर्डार आरो बांद्राय माथाफोरा गैयाबा इदि दां बुना लानांगोन होनबाना मोजांसिन जायो बिसि So guys नै माबायदि मा इन्सट्राक्शनफोरखौ नायनानै बानायनो नाजादोंमोन आरोना ओमफ्राय आंनाबो मेलेमा एसे खम नालाय गैया जायासै ओमफ्राय टेक्लाखौ बानायनो होबाय ओमफ्राय उनाव थाङै थुङै नानियाबो बानायबाय ओमफ्राय नै फाइनालि रेडि जाबाय नै गाइस जाबाय आरोना नै इसांसां बिराद मोजां नै आंनो बाङाय समानफ्राम स' बेयावहाय आङो माखासे आंनि मोजां शुजफोरखौ दोनगोन आरोना दोननो जागा गैया नालाय उपाय गैला ओंखायनो बेखौनो लाबाय आङो बायबाय माबाल'सो बियो 2000 सामथिं माने 2500 आरोना ओमफ्राय बिहरबावगौमोन आं बेबायदिनो खिन्थु जायगायानो गैया दोननो थाखाय उपाय गैया आरोना स' बेखौ आङो दायो ओइयाव दोनहैसिगोन आरोना थिखोनानै दे दोनथ'दो जायगा गैया नै इयाव दोनसै आरोना आयै बरिया जाबाय नि एसे बिदि जानांगौ जाबाय दा सुखौ मोनसे दोनसै गाइस नै बरिया जाबाय दा दोननाया ओरैबायदि बुरजा सु हिल्स दोननो हाबाय आङो नै माल पिएंगे हम तो माल पिएंगे So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you आरो साननैसो उनाव मोननैसो पार्सेल फैबावनांगौ दंबावो आंना बेखौहाय आङो नोंथांमोननो आनबक्सिं खालामनानै दिन्थिगोन so thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye